खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 12 पुस 1433 मायथाइ एबा 28 दिसेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। बे राशिफलखौ फरायनानै नोंथाङा नोंथांनि सानफ्रोमबोनि गोनांथिफोरखौ जाफुंसार खालामनो हागोन। बेयो सरासनस्रायै नोंथांनि थाखाय फिथाइ गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव गोसो होनानै मोनसे मोजां सानखौ जागायनो हायो, नाथाय अब्लाबो गोसोआव गोजोननाय गैयै थागोन। नखरनि आबहावाया मोजां जागोन। हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय बे साना खुसिजों बुंफबनाय जागोन। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनाव माखासे निराशा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। खाफालनि गोहोनि थाखाय नोंथाङा खामानियाव जाफुंसार जानो हागोन, थेवब्लाबो गोसोआ जिरायनाय गैयै थागोन। नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव जिरायनाय गैयै जागोन। रेजें खरसाबो थागोन। हाबा जानाय सुबुंफोरनि नखरारि जिउआव नारसिननाय आरो सन्देहआ बांनो हागौ। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरा गावसोरनि अनजालुनि आखुजों जोबोद दुखु मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। बेयो नोंथांनि थाखाय जौगानाय गाहायफोरजों बुंफबनाय जागोन। गावनि सावस्रिखौ जोथोन लानाया गोनांथार जागोन, मानोना नोंथाङा लोमजानो हागौ। गुसु गुजुनाय एबा बिखायाव गोरा जानाया गोब्राब जानो हागौ। नोंथाङा गोसोआरि नारसिननायबो जागोन। हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। गावजों गाव बुजिलायनाया सानखौ मोजां खालामगोन। बेयो मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय मोजां। नोंथाङा गोबां रायज्लायगोन, जाय गोसोखौ खुसि खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। बेयो नोंथांनि थाखाय एसे फिथाइ गोनां जागोन। हाबा जानाय सुबुंफोरनि नखरारि जिउआव दिनैनि साना जोबोद गोनांथार सान जागोन। गावनि जिउ लोगोरिनि सावस्रिखौ जोथोन ला आरो बिसोरजों जेबो बाथ्रा दानांलाय। बिसोर गोसोआरि महरै एसे लोरबां मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि साना लोरबां जागोन। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै नोंथांनि साना गोख्रों आरो सावस्रिया जौगानाय गाहायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। सिंह राशि। बेयो सरासनस्रायै नोंथांनि थाखाय फिथाइ गोनां जागोन। सावस्रिखौ लाना जिंगासिनाया बांगोन। नोंथाङा गोसोआरि नारसिननायखौ मोनदांगोन। हाबा जानाय सुबुंफोरनि जुलि जानाय जिउनि थाखाय दिनैनि साना एसे आबेग गोनां जागोन। नोंथाङा माबा मोनसे बाथ्रानि थाखाय दुखु जानो हागौ। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय साना जोबोद समायना जागोन आरो बिसोरो गावसोरनि अनजालुनि मदद मोनगोन। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै साना गोख्रों। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि। बेयो नोंथांनि थाखाय एसे फिथाइ गोनां जागोन। गावखौनो अहं गोसोआव फैनानै रावखौबो दुखु दाखालाम। हाबा जानाय सुबुंफोरनि नखरारि जिउआव जेंनाया बांनो हागौ। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरा गावसोरनि अनजालुनि गाज्रि सावस्रि एबा गावसोरनि गोसोआरि नारसिनथायजों जेंनायाव गोग्लैगोन। बिसोरजों लोगो जा। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै साना मोजां जागोन। खालि गोब्राब खामानियाव गोसो हो, आयआ मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि। बेयो नोंथांनि थाखाय एसे फिथाइ गोनां जागोन। नखरारि नारसिननाया नोंखौ दुखु होनो हागौ। नोंथांनि बिमानि देहाया गाज्रि जानो हागौ। बिखौ जोथोन ला। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। गोजान गोजान जायगाफोरजों मोजां सोमोन्दो जोनोम जागोन। आयआ बांगोन।
नाथाय खरसायाबो एखे थागोन। खामानियाव गोसो होनो गोनां जागोन। हाबा जानाय सुबुंफोरनि नखरारि जिउआव जिउनि लोगोरिया माबा मोनसे बाथ्राखौ जोबोद मिजिंथिगोन। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय साना सरासनस्रा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। जायखिजाया मोजां खामानिनि बिथांखि लानायाव नोंथांनि बिबुंथिखौबो लानाय जागोन। मोजां आदारा सावस्रिखौ बांहोगोन। लोगोफोर आरो बाहागिफोरनि थाखाय नारसिननायनि जाहोनाव न'आव दुखुनि थासारिबो सोमजिनो हागौ। मोजां खौरां फैबाय थागोन। बेनिखायनो जाय खामानिया जानो हागौ होनना साननाय जादों। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि। खामानि मावथायाव नोंथाङा गोबां गोहोम खोख्लैनो हागोन। दिनै मोनसेनि उनाव मोनसे केसआ सुस्रांजागोन। धोरोमनि फारसे सनमानखौ सांग्रां खालामनाय जागोन आरो सासे गेदेमा सुबुंखौ नायनो खाबुबो मोनगोन। उदै आरो मेगननि जेंनानि थाखाय सावस्रिया गोहोम गोग्लैगोन, जाय खामानिनि जायगायाव दिदोमथि गैयै जाहोन जागोन। नोंथाङा समफोरखौ उनसंनानै दावगागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि। बेयो सरासनस्रायै नोंथांनि थाखाय फिथाइ गोनां जागोन। गावनि सायाव फोथायथि लाखिनाया गोनांथार, नङाब्ला नोंथाङा गोसो बायनायाव गोग्लैनो हागौ। हारसिं जानायनिफ्राय गोजानाव था, नखरजों सम हगार। बे साना गुबै सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोरनि थाखाय मोजां। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै सानाव गोहोबो थागोन। खाफाला देरहागोन। गाज्रि खामानिया जागोन। हाबा जानाय सुबुंफोरनि जिउआव रमान्स जागोन। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोराबो दिनै गावनि अनजालुजों जोबोद खुसि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों चन्दननि गाब। कुम्भ राशि। बेयो नोंथांनि थाखाय एसे फिथाइ गोनां जागोन। सावस्रिया गाहायाव फैनो हागौ। नोंथाङा लोमजानो हागौ, बेनिखायनो सांग्रां जा। गोसोआरि नारसिननाया नोंनि सायाव गोहोम खोख्लैगोन आरो सावस्रिजों सोमोन्दो गोनां खरसाफोर थानो हागौ। हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा जागोन। बे साना मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय मोजां। नोंथाङा मोजां मोननाय मोनगोन आरो गावनि अनजालुजों जुलिनि सोमोन्दै रायज्लायनो हागोन। बेयो खामानियाव गोब्राब हाबा मावनायनि सान। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि। नोंथाङा दोलोनि सुबुंफोर आरो बेरेखा हान्जानिफ्राय मदद मोननो हायो। मोनसे हाबिला गोनां बिथांखि जागायगोन। गोसो गैयै हेंथाया मुलाम्फानि लामायाव गोहोम खोख्लैगोन। गोब्राब नाजानायनि गोनांथि दं। बेयो सांग्रां बेरेखाफोरखौ फेजेनगोन। खरसानि बजाया बांगोन। लुनाय खामानिनि गोनांथिखौ मोनदांनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।